खुलुमबाय रायजोफोर, दिनैनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायबाय। दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अल होनानै लादो आरो भिडिअखौ लाइक मोनसे होदो आरो हायोब्ला लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होदो। अब्ला दिनैनि सेथि आपडेट होनो आखायाव लादों नोंथांमोननो लागै। राहुल गान्धीनि न्याय जात्राया मैया आसामाव आगान होजेनबाय। आसामाव गासै 8 सान थागोन आरो आसामनि गुबुन गुबुन जायगायाव दावबायगोन होनना मिथिनाय जादों। मैया आसामाव सफैनाय लोगो लोगोनो बिजेपि आरो आरएसएसनि हेंथायै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। बिजेपि सरकारा अर्थनिक, सामाजिक आरो राजनीतिक अन्याय खालामदों होननानै बुङो। लोगोसेनो आसामखौ हिमन्त बिश्व शर्माया रांजोंनो बायजोबनो नागिरदों, आसामनि सुबुंफोरखौ रांजों बायनो नागिरदों होननानै बुङो राहुल गान्धीया। नाथाय आसामआ रांजों बायजाग्रा जानो हाया। बिजेपि आरो आरएसएस जों रां होनानै बायजाग्रा जानो हाथारा होननानै बुंदों राहुल गान्धीया। आरो भारतआव चिफ मिनिस्टारफोरनि गेजेराव गासैनिख्रुइ गाज्रिसिन चिफ मिनिस्टारा आसामनि चिफ मिनिस्टारानो होनना बुंदों। मख'नो गोनांदि आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मायाबो राहुल गान्धीनि हेंथायै माखासे बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। राहुल गान्धीनि बे जात्राया न्याय जात्रा नङा, नाथाय मिया जात्रासो होननानै बुंदों आसामनि चिफआ। मियानि अनगा गुबुन सुबुङा बाहागो लानाय नङा होननानै बुंदों। मख'नो गोनांदि गोबां सुबुंनि थुबुर जानायखौ नुनो मोन्दों। जे लामाजों थांनो माना दंमोन बे लामाजों थांनायनि सायाव आयेन बारसिननायनि थाखाय कंग्रेसनि 2 सुबुंखौ ग्रेप्तार खालामनाय जागोन होनना बुंदों चिफ मिनिस्टारआ। नाथाय बै 2 सुबुङा सोर बिनि मुंखौ मख'नाय जायाखै। दुलाराय बाथौ गौथुमनि 13थि 3 बोसोरारि जथुम्माया मैयानिफ्राय जागायजेनबाय। सानथामनि हाबाफारिजों खुंनाय बे जथुम्मायाव बिटिआरनि सिएम प्रमद बर', आसामनि मन्त्रि अशोक सिंहाल, लोगोसेनो गोबां पलिटिकेल लिडार्सफोराबो नायगिदिंहैनायखौ नुनो मोननाय जादों। बे जथुम्मायावनो फैगोन नखर मन्त्रि अमित शाह 20 जानुवारि एबा गाबोन। फैगौ लकसभा बिसायख'थिनि उनाव जुदि बिजेपि पार्टिआ देरहायोब्लानो बिटिसिनि 6 शिड्युलखौ स्क्रेप खालामगोन होननानै बुंदों आसामनि मन्थ्रिया। बे बाथ्राखौ फोरमायदों मानगोनां खाम्फा बरगयारिया। बिटिसिआव फैनानै बिटिसिनि 6 शिड्युलखौ स्क्रेप खालामगोन होननानै बुंदों आसामनि मन्थ्रिया। फैगौ 22 जानुवारियाव अय'ध्यायाव अपेनिं खालामनो गोनां राम मन्दिरखौ लानानै गोबां सुबुङानो ससियेल मिडियाआव बुंनायखौ नुनो मोननाय जादों दि 22 जानुवारियाव अय'ध्यायाव रामखौ फुजा खालामनो एबा रामखौ सिबिनो फैया, नाथाय मदिखौसो बाख्नायनो फैगोन। मदिनि पलिटिकेल प्रग्राम जागोन होननानै हिन्दु धोरोमनि सुबुंफोरा निउज मिडियानि गेजेरजों बुंनायखौ नुनो मोन्दों। लामाफोराव मदिनिसो गिदिर गिदिर सावगारिफोरखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि हिन्दु धोरोमनि माखासे शंकराचार्यफोराबो बे राम मन्दिरखौ अपेनिं खालामनायाव गोबां हेंथा होनायखौ नुनो मोननाय जादों आरो बिथांमोना बुंदों मन्दिरनि कनस्ट्राक्सननि खामानियानो जोबाखै, फुरायै मावफुंजायाखै, अब्ला माबोरै मन्दिरखौ अपेनिं खालामनो हानो, बेबायदि बुंनायखौ जोङो ससियेल मिडियायाव नुनो मोन्दों। बियो मोनसे पलिटिकेलनि खैसार जानो हागौ होननानैबो बिथांमोना बुंनायखौ जोङो नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि फैगौ लकसभा बिसायख'थिखौ लानानै भारत हादराव पलिटिकेल पार्टिफोरा गोबां रोखोमनि खामानि मावनायखौ नुनो मोननाय जादों। जोंनि आसामाव बिजेपि आरो कंग्रेस बे मोननै पलिटिकेल पार्टिनि पलिटिकेल दावहा। आसामाव मन्त्रि एमएलए गासै बिथिङावबो बिजेपिनि गोख्रों सरकारा सोलिगासिनो दङ। बे समावबो कंग्रेस पार्टिनि एबा राहुल गान्धीनि न्याय जात्रायाव गोबां लोब लोब सुबुंफोरा राहुल गान्धीनि प्रग्रामाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। आरोबाव फैगासिनो दङ सेन्ट्रेलनिफ्राय अमित शाह। बिथांनि आसाम एन्ट्रि जानायाव राहुल गान्धीनि फारसे सुबुं थुबुरा खमायो ना खमाया जोङो नुनो मोनगोन। आदिबासीफोरा गोख्रोङै सोमावसारदों। थांनाय 13 जानुवारि खालि अरुणाचलनि नामसाई डिस्ट्रिक्टआव माखासे आदिबासी आरो अरुणाचलनि थागिबि खामतिफोरनि गेजेराव दावराव दावसि जादोंमोन। आसामनि आदिबासी आरो सासे खामतिनि गेजेराव पार्सनेल मेटारखौ लानानै नांज्लायनाय जादोंमोन। बे नांज्लायनायानो थासारिखौ गाज्रि खालामदोंमोन, जेराव अरुणाचलनि थागिबिफोरा आदिबासीफोरखौ सिलाइजों आरो गोबौ हाथियारफोरजों गाग्लोबदोंमोन, जेराव 15 जन आदिबासीफोरा हस्पिटालाइज जानानै दङ होनना मिथिनो मोन्दों। बे जाथायानो ससियेल मिडियाआव गोबां रोखोमनि बाथ्राफोरजों गोसारदोंमोन। कमिउनेल इस्यु जाबाय होननानैबो गोसारदोंमोन। नाथाय मैया 18 जानुवारियाव
अल आदिबासि स्टुडेन्टस इउनियनआ 2 घन्टानि थाखाय राजा लामाखौ बन्द खालामनानै रेलि लानायखौ नुनो मोन्दों आरो खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों, जों बे जाथायखौ कमिउनेल इस्यु खालामनो साना। बे जाथाया 2-3नि गेजेरावसो जादोंमोन, नाथाय माखासे सुबुंफोरासो बेखौ बांद्रायै फोसावदों होननानै बुङो बिथांमोना आरो बिथांमोना दाबि खालामदों दि जायफोरा दायनिगिरि बिथांमोनखौ गोबौ हाथियारजों आरो गुलिजों गाग्लोबदों बिथांमोनखौ आयेननि राहा लानांगौ, जखम जानाय सुबुंफोरनो 20 लाखनि अनसुंथाइ होनांगौ आरो आदिबासिफोरनि रैखाथिखौ खालामनांगौनि माखासे दाबि दैखांदों। एमपि नब'सरनियानि एसटि सार्टिफिकेटखौ दाननायनि बाथ्राखौ जोङो ससियेल मिडियायाव जोङो नुबोदों, मिथिबोदों आरो बिनि सायावनो एमपि नब'सरनियाया माखासे बाथ्राफोर बुंदों। बे बाथ्राफोरखौ नोंथांमोना नायनानै लानो हागोन। সেই স্ক্ৰুটিনি কমিটিক যোৱা বিগত 5 বছৰ এইটো তাত পেণ্ডিং হৈ আছিলে, সেই ৰায়টো দিছে আৰু ইলেকশ্যনৰ আয়োগে দিছে মানে আপোনালোক নিশ্চিত যে এইটো নিশ্চয় পলিটিকেল হেৰি কথা আছে। কাৰণ মই নিজেও বিনিতা পেগু বাইদেউক কিছুদিন আগতে ৰিকুৱেষ্ট কৰিছিলোঁ দুটা কথা। প্ৰথম কথা হ'ল যে শৰণীয়া কছাৰীবিলাকৰ যিবিলাক চাৰ্টিফিকেট লৈ ইছ্যু হৈ আছে, ভেৰিফিকেশ্যন হয়, সেইটো হ'ব লাগে। আৰু দ্বিতীয়তে আমাৰ যিটো জনলালে কেছ দিছিল তাত তেওঁলোকে ৰায় এটা দিব লাগে। কি ৰায় দিয়ে তেওঁলোকৰ কথা। আজি তেওঁলোকে নৱসৈনা বড়ো কছাৰী মূলত নহয় বুলি কৈছে। অলৰেডি আমাৰ হাতত কালি পৰিছে আহি। আৰু তৃতীয়তে আমি কৈছোঁ যে এইটো পলিটিকেল কথা, কাৰণ নৱসেনাৰ লগত জানে যে ফ্ৰণ্টৰ পৰা যুঁজিব নোৱাৰে, গতিকে পিছফালৰ পৰা চুৰি তুৰি মাৰি নৱসেনাক হাৰাব পাৰে চেষ্টা কৰিব, যাতে ইলেকশ্যনত মেইনলি এমপি আছে, এমপিটো আৰু বেছি দিনৰ কথা নাই, কিন্তু নেক্সট যাতে এমপি হ'ব নোৱাৰে। তেওঁলোকে আগৰ পৰাই এইটো চেষ্টা কৰি আছিল যে স্ক্ৰুটিনি টাইমত যাতে নৱসেনা এছটি নহয় বুলি তেওঁলোকে প্ৰমাণ কৰিব পাৰে। গতিকে এইটো প্ৰমাণ কৰিব পাৰিলে তেওঁলোকে নিশ্চিতভাৱে তেওঁলোকে ছাকচেছ হ'ব। আমি